Oi, kita lo gede, Maibra, masih lazim, serlai berikan di belai. Hello logoफोर, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि YouTube चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर दायो जोङो जुनायाव दंफैयो आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जुनायनि जायगाफोरखौ। आंबो बारा मोजां मिथिया आरोना लोगोफोर मा गामियाव दंफैयो। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों लोगोफोर दायो जमा जमानो सेंग्राफोर बेरायदों आरोना दसेनो लोगोफोर माइबारि जायगाफोराथ' लोगोफोर जोबोद मोजां आरोना बर' गामि नालाय। नोंथांमोना बेसे हायो नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर नै माइबारिफोरा एकदम जुनाय पुरा बर' गामि गोजा आरोना लोगोफोर। दे गरम फंनैसो डायलग होदो। जेनेबा दायो जोङो बहा दङ? जुनाय मा गामि होनोथाय बेखौ सोंनायबो जायासै। गामिनि नामखौथ' मिथिला दायो जों। नारें जानो लोगोफोर गामिनि सेंग्राफोरा। फंनैसो होदो नारें खाजिनि लोगोफोर होनलायना। बेरायगासिनो आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नायनो हागोन। लोगोफोर लामाया डेन्जार ट्रेन साइथिं लोगोफोर नै जोङो जुनायाव टाउनाव आरोना। टाउन माने जुनाय स्टेसनाव बेरायनो थांदों आरोना। नै साइथिंसो लोगोफोर लामाफोरानो गोजान ना उपाय गैया थाबाय जोङो थांगासिनो दं आरोना लोगोफोर। लोगोफोरा माखासे मोनहैजोब्बाय आरोना। ओमफ्राय आंहासो हारसिं थालांबाय लोगोफोर मा खालामनो। लोगोफोर नै दायो जोङो जुनायाव बेरायगासिनो आरोना रेल साइथिं नै लोगोफोरा थाखुमालायबाय जोंना सासेया थाखुमादों नै। लोगोफोर दिनै जोङो जुनायाव बेरायबाय आरोना स्टेसनाव बेरायबाय गोबां बिदिनो जायगाफोराव बेरायबाय। ओमफ्राय भिडिअखौ बारा एसेबां बानायनाय जायासै आरोना लोगोफोर। स' लोगोफोर जोङो जुनायाव माने जुनाय जेनेबा जों माबा बटाराव खामानि मावनो फैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे समावनो माने आलासि दं नालाय आलासि न'आव थानानै बिदिनो बेरायबाय आरोना लोगोफोर। जों गाबोन थांसिगोन आरोना गाबोन जयनिं जाहैसिगोन जोङो। स' लोगोफोर बेसेबां हायो आंखौ सापर्ट खालामनानै हेल्प खालामदो। आरो आं आसा खालामो नोंथांमोना थाबैनो आंनि इउटुब चेनेलखौ 1K साबसक्राइब खालामना होगोन। लोगोफोर आं खामानि मावब्लाबो माने बेसेबां हायो जेनेबा ना फ्रि जायोब्ला माने नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आरो लाबोबाय थागोन आं आसा खालामो। आरो आं आसा खालामो नोंथांमोना थाबैनो
आंनि इउटुब चेनेलखौ 1K साबसक्राइब खालामना होगोन स' लोगोफोर दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दायो जोङो नै ट्रेन साथिं थाबायलांगासिनो दं आरोना बेरायलाबायदों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै नाहरबा साहाखै नै हाजो गोजा हाजो खाथि गोजा आरोना लोगोफोर आङो दायो नै भिडिअ बानायनानै लेट जाबाय थाबायनाया लोगोफोरा मोनहैजोब्बाय आरोना हनै नोंथांमोना नाहरनो हागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोननानै आंनि भिडिअखौ शेयार खालामगोन आरो शेयार खालामनायजों सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामबाय स' लोगोफोर थेंक इउ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर नै इन्डियान आर्मियाव जइन जाग्राफोर आरोना बर्डाराव मावग्राफोर ओइ एसे डायलग होदो नायब्रा मा एसे लाजियो नोंसोरलाय बोरै जानो बिदिबोलाय